गारना थांसिगोन उथाना थांसिगोन गाबोन उन्दुनो ओंखाराखै उथाला फन हरदों नामा एबा मा खालायदों उन्दुआखै नामा उन्दुआखै मा जादों गगा मोनबाय नामा मानसियालाय गगा मोननाय बायदियानो नों दाबो उन्दुलाखै उन्दुलांनाय माने नै दानसो पेकिंफोरखौ खालायजोब्बाय आङो दासो उन्दुनो नागिरदों दहाय फन खालायदोंमोन आं नोंखौ बिजि साननानै आं हरफिनासै औ आं एसे खामानि मावबाय दंमोन दाहाय हरगोन होननानै सानखादोंमोन मा जाखो बुथारनो आंखौ गारना थांसिगोन एसेबां गोजानाव सानफ्लांबाय दङ आं नोंबा माबोरै थायो एसेबां गोजानाव थांगोन मोजां मोनाखै आं गोसोखौ नोंखौ गोसोखांबाय दङ खेबसे नायनो लुबैदोंमोन आं आंबो गोसोखांदों नोंखौ नायनो लुबैसोदोंमोन आं खेबसे नायबानो लुबैदोंमोन गाबनाङा मानो बेबायदि गाबदों आं इसेबां गोजानावबो थाङाना फैफिनगोनानो मानो इसेबां गाबदों दे आंलाय माथो आरो थांगोन होननानै बुंखादोंमोन नोंनो थांनो होआसै गाबनाङालै बेबायदि गाबनाङा दुखु मोनो आं मानो गाबदों दे मानो गाबदों आंनि गोसोआ ओरैबायदि मोनदों दे नोंखौ आं मोनाबाबो मोनास'हाला बेसेबा गोजानाव थांगोन नोङो गाबा मा खालामगोन आं बेबायदि गाबबाय थाबोला आंबो गाबगोन गाबला दे गाबनोबो होआ नों आंनाव सानफ्रोमबो सानसे फट' हरबाय था आरो भिडिअ कल खालाय बावगारनाङा नों आंखौ गोजानाव थांनानै बावगारबा साबि खिन्थु होसोना थांगोन आं नोंखौ होसोना फैगोन औ फन हरा बायदि मोनबा मिन्थिखा नोंखौ नागिर थांगोन आं जेराव थाबाबो मानसिफोरा बुङो गोजानाव थांबा अननायाबो गोजान जायो होननानै गोजानाव थांबा अननाया खमाया बांसिनसो जायो आरो नों आंनि जिउखौनो बावगारो नामा जिउआ गैयाबाथ' थांनानै थानो हानाय नङा नों आंनि जिउसो नंगौ दे होनबा उन्दुदो नोंबो सानबाय थानांला आंबो उन्दुनोसै गाबोन थाब सिखारनांगोन ना फुङाव दे लाभ इउ जिउ लाभ इउ टु जिउ दे होनबालाय उन्दुदो ना बाय गुड नाइट औ दे गुड नाइट बाय हे इसोर भगबान आंनि जिउखौ आंनि गुदालखौ मोजाङै लाखि अरायबो आबौ दुगैनो नागिरदोंना नोङो औ आबै दुगैनोसै माबार नै आबौ दुगैखांनानै न'नि बाथौखौबो खुलुमना थां दे औ आबै जागोन दे खुलुमगोन खुलुमनांगौ न'नि बाथौफोरखौबो खुलुमनानै थांनांगौ अबावबा थांनायनि सिगां नों मोनसे खामानियाव थांनो नागिरदोंना आबौ होनबासो न'नि इसोराबो नायहरो आबौ दे थां माबारै दुगैनानै खुलुमना थां औ दुगैनोर' आङो गथ'फोराबो सारि मोनाखै खोमा बिनानावफोरा हनै जा बिदाया थांसिगोन सिखाराखै बिसोर दाबो सिखिरि दे हनै सिखारदो नै नोंदो थांजाबाय मा नाङा दिहुनना हो दे बिदिया थांजाबाय बिसोर दाबो सिखाराखै हनै सिखारद' मा नाङा दिहुनना हो गथ' ओंखामबो जालानो बे सुजिखौनो एसे बानायनिल' गाइखेरदो बेखौनो साहाजों लोंलांथोसै जालांथोसै आरो एसे टिफिनावबो बोननानै हरनि ओजों ट्रेनाव जानो हागोन सुदेम मा संखौ सिखारनाया गोबावानो जाबाय खोमा माथो गथ'आलाय ओंखाम मोनजालांबावगोन जायानो बियो मैयानो बुंखादों जेबो संनाङा होननानै फुङाव ओंखाम जानो हायानो बियो नैबे सुजिखौनो गाइखेरजों बानायना होनो नागिरदों र' एसे हरफानोसैबो एसे जालांबानो जायो माथो ओजोंलाय ट्रेनावलाय अबावथो ओंखाम मोनजाबावनो दा सानसे रानना थानांगोन माथो जायानो एसेबां फुङाव जानो हायानो नङाबालाय आंलाय संना दोनखायो हरावनो संनाय माने हरनिबो दोनखायो दाबो संगौमोन आरो जाया होनना बुंखादों बियो जायानो एलदांदां मोनोनो आरो खिनो ओंखारजानो गियोनो बेखायनो जायानो दे होमबालाय बेखौनो एसे मोजाङै सिनिफोरखौ एसे गोदै होनानै बानायना हर औ बानायनो र' हे आफा गसाइ इसोर नै आं दिनै ट्रेनिङाव थांनो ओंखारबाय आंनि न'खरखौ गारनानै आंनि न'खरनि मानसिफोरखौ गारनानै हे भगबान आफा गसाइ आंनि न'नि मानसिफोरखौ बयखौबो मोजाङै लाखिबानो जाबाय आं माब्ला फैफिननो हागोन आं जेबो मिन्थिया इसोर आंनि न'नि गासैबो मानसिफोरखौ मोजाङै लाखि आफा गसाइ आं बे न'नि बाथौआवनो
आं सानसेखालि बुंदोंमोन आं साख्रि मोनब्लाथाय मन्दिर गंसे लुनानै होगोन होननानै। नोंनि अननायाव आरो आंनि नाजानायाव आं साख्रिखौ मोनबायबो इसोर। साख्रिखौ मोनब्ला नों मन्दिर गंसे लुना होगोन होननानै बुंदोंमोन। नै आं दिनै थांनो ओंखारबाय। आं लासैनो मन्दिरखौबो लुनानै होगोन। मार ग्रोद जाबाय दस'। गासैखौबो सोजोब्बाय। मबाइलखौ सोजोबनो साखैथाय सोबाय दे। मबाइलखौ बख'फिन र' फन फैनो हानाय। रिंखाङा ओंखारबोबायना ओंखारबोआखैथाय? दहायनो फन खालायदोंमोन हमाखै माथो बियो। दा लामायाव फन खालायसिगोन दे थांसै आंबो। खेबसे जिरायबावथारसै। आंनि आंगोनि बिसिना, आंनि जिउनि लोगो बिसिना, नोंनि सायाव उन्दुनो मोनला आं दिनैनिफ्राय। उन्दैनिफ्रायनो बे बिसिना गंसेयावनो उन्दुना देरबोबाय आं। बायनोबो रोङाखै बे बिसिनाया। आंनि फेभरेट बिसिना। नोंखौ गोसोखांगोन आं, नोंखौ मिस खालायगोन हराव। थांसै आं, मोजाङै था बिसिना। एम्फौफोरा जायाबानो जाबाय। फैनानै आरो उन्दुफैनांगोन ना आङो। नै आबा, सुजिनि टिफिनखौ लांफा। सुजि? हर। आबा, मोजाङै जानाय लोंनाय खालायदो आबा। अबावथो मोजाङै जानाय लोंनाय खालायनो? गोसोबायदि मोनजानाय नङा खोमा। दिनै गाननानै थांमारसिगोन आरो जोंफोरखौ। सोरांखौनो आयै होननानै ओंखामखौनो जाया होननानै बुंफैबावनो। आयै, समालाय अबावथो समानै थानो। सिखिरिजों लैथोजों दङआनो ना। गोजांनाय मिथिया, सान्दुं मिथिया, अखा बार मिथिया। जायखिजाया समाव डिउटि मावनांगौ जागोन, थांनांगोन। आयै, अखा हाबाबोलाय बयबो डिउटि मावखायो आरो सान्दुं दुंबाबो मावो, गोजांबाबो मावो। बयबो मावखायोना डिउटि। सोर ओरैनो थायो? थेवबो नोंसिनादि हाग्रा बंग्रायावसो जायोना। आयै, आं अरायबो नोंसिनि खाथियावनो थागोन। मानो एसेबां गाबदों? गाबा दे, अबावथो गाबदों? बुंदों आरो ओरैनो खोथाफोरखौलाय। थांनानै फन खालायबाय था। मा मोनखो मा माखौ। औ, दे जागोन दे। आदा। आदा। थैद जाम्बि, हाबा हरबासो बेबायदि गाबो? नोंखौनो हाबा हरनाय बायदियानो जासिगोन। मालाबा फैगोन दा। आबो, मोजाङै थादो आबो। मानो एसेबां बेबायदि गाबदों? हिनजाव गोदान हाबा हरनाय बायदि। सम मोनबानो फनफोरखौ हरबानो जाबाय। मा जादों मा जायाखै खबर हरबाय था। औ, जागोन दे। दे आं थांसै, गोबाव जाबाय। थां, स्टेसन मोनबानो फन खालाय। स्टेसन मोनबाय होननानै। थाङाबा थां। इसोरा मोजाङै लाखिथों। थां, मोजाङै थां। मबाइल नायनायनि अनगायैबो गोबां खामानि दंबावो बे दुनियायाव मावनो गोनां। गोबां खामानि थायो मावनो गोनां, मावनो गोसोब्ला। दासो नायथारदों आं मबाइलखौनो। इसिङावसो दंमोन आं किटसेनाव। बे फटमाजों अमा बेदर एवबाय थादोंमोन। नोंसोरखौलाय आरो बेसेथो बुंबावनो। गोरलै गथ'फोरासो, बे क्लास 8, क्लास 10 बे कलेजाव फरायनाय गथ'फोरासो बेबायदि मबाइल दांबाय थायो। मबाइलखौनो दांबाय थायो, खर'खौनो थिखांनो सम थाया। नोंसोरबो बेबायदिनो जाबाय आरो, खर' थिखांनो सम गैयि। नोंसोरथ' मिथियर ना, उन्दै गथ' नङा। नोंसोरखौ नाथाय बुजायनो गोनां माबा खोथा फैया। नोंसोर गावबा गावनो बुजायनांगौ। मबाइलखौ सानसे समाव बेसे नायनांगौ, बेसे खामानि मावनांगौ, बेफोरखौ गावबानो बुजिनांगौ। नोंसोरनो बेबायदिब्लाय आरो बे उन्दै सेंग्रा गथ'फोरखौलाय माथो एक्सपेक्ट खालामनो हानो। मबाइलखौल' नायनो थाखायनो बानायखादों आरो कम्पानियालाय। औ, नायनो थाखायनोथ' बानायदों। माबा मोनिखौ मोननो, गियान मोनिखौ मोननो, नागिरना मोनिखौ मोननो, बेनि थाखायनो मबाइल बानायदों। रायज्लायनो, माबा नायनो। नाथाय बेबायदि होननानै 24 घन्टा मबाइलखौ नायबाय थाब्ला माबा जागोन नामा? माथो मावनांगौ दालाय? बेरेफुंफोरालाय बरिंनो। मावनांगौ, गोबां खामानि थायो मावनो गोनां। जानला माबा बखिबाय थायो माबा बार'नो। बखिफैयाखै आङो, मायबा बुंसो फैदोंमोन। नोंखौ बेबायदि मबाइलजों नांबाय थानाय नुनानै रागा जोंनानैसो बुंबाय आङो। नोंसोर सानैजों, बारहुंखा आरो नों, फैगौ दानाव गुवाहाटियाव थांनांगोन। जागोन, थांगोन। खामानिया जाहां, फैगौ दानावनो थांनांगोन नोंसोरो। थांनो मोना, थाङा, मायबा जादों, थाङा, गोसो गैया, बेफोरखौ हले एक्सकिउस गैया दे। थांनांगोन माने थांनांगोनानो नोंसोर सानैजों। नोंसोरनि एक्सकिउसफोरखौ खोनाबाय थानो नाङा, सम गैला, बैसोबो गैला। आरे, आयै नोंखौलाय सोरथो थाङा होननानै बुंदों? आं थांनो रेडिखा गुवाहाटियाव। बारहुंखाया थांबा दा थां, आं थांखागोन गुवाहाटियाव। आनएक्सपेक्टेड। रनियालाय माथो थांगोन
होननासो बुंखो थाङा होननासो सानदोंमोन आं बिखौ थाङा होननासो बुंगोन होनना सानदोंमोन थांगोन मोजाङानो जाबाय थाङा होननासो बुंगोन सानदोंमोन आं बिखौ औ नोंसोर सानैजों नायनांगोन बे अफिसखौ जागोन आयै नों मा टेनसन लादों बे अफिसनि गासैखौबो आंनो नायजोबगोन मानसिफोरखौ आंनो लाजोबगोन आंनो सायख'गोन आंनो इन्टारभिउ लागोन आंसो लाखिजोबगोन आंनो मेनेजार जागोन टेनसन लानाङा नोङो आं गुवाहाटियावनो थाखासिगोन औ बेबायदिब्लाथ' मोजाङानो नों जुदि अफिसखौ मोजाङैनो सालायनो हायो हाबिलाखौबो लोगो मोनखाबाय थासिगोन सानफ्रोमबो औ नै ट्रेनाव गाखोबाय जोंफोर नै औ सोलिगासिनो ट्रेना दं लोगोफोर दं नोंलाय माथो खालायदों राजाया स्कुलाव थांबाय गैया दिनै स्कुलाव एंगारहरला गाबोननिफ्रायसो थांनो होसिगोन माने इउनिफर्मफोराबो गैयाना बेगफोरबो बिजाबफोर बहि माबा माबि गोबां बुस्थु लायनांगोन दाहायसो लायनो थांनांगोन गाबोननिफ्रायसो एंगारहरगोन होनना सानदों ए माथो खालायदों होनबालाय दालाय नै एसे दै फुदुंदों आङो राजिना एसे लोमजानाय गगा मोननाय जादोंना दै गुदुंजों दुगैनो होनि अ माथो मोनखो नोंसोरलाय लोगोफोरालाय माथो खालायदों ज' जिरायदों नोंसोरो दङ गुबुन दाब्बायाव बेयाव दिंखांजों आंजों दं आं बायदिनो बिबो ट्रेनिंआव थांनाय राजाया एसेबो मोजां मोनाखै नै मुलिफोरखौ लाबोनानै दोनखा हर गेजेराव मायबा जाबा सोरखौ मा बुंनो बै सानाय सुनाय लोमजानाय खिनाय जानाय बेफोरनि मुलिखौ लाबोना दोनखानांगौ दे होमबालाय थांबाय था मोजाङै थांबानो जाबाय नोंनि फट' हरनाय गांसे नायनि माबोरै दं नों ट्रेनाव नायनि हरलाय नोंसिनि फट'खौ फट' नांगौ दे हरगासिनो औ दे नै आरो ट्रेनाव जानला मोनला जालाबायनाङा मालाय ट्रेननि मानसिफोरा गोबां गाज्रि मानसिबो गाखोयोनो सिखाव दाखेट मायबा जाहोनानै मालाय उन्दुहोनानै मायबा मायबि खावना लाङोनो जानाङा जेबो ट्रेननि बुस्थुफोरखौ जानला मोनला मानसिनिफ्राय जानाङा दे जागोन दे जाया दे होमबालाय दाहाय फन खालायलायसिगोन आङो औ दे